दे जागोन दे सार आंलाय फैबाय थाखायो नङा सार बियो फैबाय थानाय नङा दहायबो फैनो नागिराखैमोन डेन्जारनावसो थांनो नागिरदोंमोन डेन्जारनावसो ए माथो डेन्जारसो हेलौ सार नों गोख्रै आंनिसिम फै डेन्जार यगानि मोनसे फर्मुलाखौ बावबाय आं अ दे जागोन दे नै थांबाय दङ थांगोन आयनानि समाय ओइ आइनाराम नोंखौ बानलु सारा लेंहरदों गुबुनाव थांनांगौलै आया हगारलै मा खालामनाय जादोंलै बे आयदैलै बेखौनो बावबाय थायोना सार नै ओरैजायब्रा ए बिदिस' आंबो खालामनाय जायाखै सार सारसो गुरु जोंनि मासि गरम बेलाय गथ'आलाय सार इसे सेंग्रा मानसि जानायलाय थैया दावखोलाय फासयलाय जानाय गरम जानाय बोखो सार नोङो आंनाव सामफ्रामबो फैबाय थानाय रा आं सम सम फर्मुलाखौ बावनाय रा दे जागोन दे सार आंलाय फैबाय थाखायो नङा सार बियो फैबाय थानाय नङा दहायबो फैनो नागिराखैमोन डेन्जारनावसो थांनो नागिरदोंमोन डेन्जारनावसो बेखौ आलौ होनाय माला डेन्जाराव थांनो नागिरा आलौ होदों आंबो एसे आलौ होनाय रा बोरो सुहादनि फिसा बानलुआ उदैयाव आलौनाय जाना थैगोन बियो आयना मोखाङा बोरैबा जाबाय दङब्रा मा जाखोलै मा जाखोब्रा डेन्जार डेन्जार मानो थाब फैयाखै आं लेंहरनायाव फैनो होनना ओंखारखाबायमोनलै सार बै सैमानि फिसा सेंग्राफ्रानो हमख्र हमसि लानानै थांदों आंखौ सोर सेंग्राफोर बबा लाना थाङा नोंखौ एसे लासैब्रा आस्ते सोर सेंग्रा जाबावनो बै बानलुनि सेंग्राफोर बानलुनिसिम हमना लानानै थांदों आंखौ लागावदो सेंग्राफोर मा मोखां नायबाय थाखो ओइ आखाय दाहो आयदै साला डेन्जारनि फिसा सैमा 어 간지 간지래 Aku sudah langsung main berperang. Alhamdulillah, Neng pun kabarai tangannya. Hei! Mulai Pikari sampeku, lah terang bisa. Angdi kena lalang puntas kakak. Salah Pikari. Salah. Angku Pikari sandang nunggu Pikari. Engkai nang puntas takal naik lambai. Puntas takal musa mereka. Lah, nunggu mahasiswa dia salah pintu bisa. Tamu yang tiga Ainaram, मा जाखो?
माथो दोलाजोबखो मा बुंबावनोब्रा थ' उनाव मोनथिगोन आइ दै सानाया हालौनायफ्रा बारा जाबाय नोंमारगौब्रा भिखारि बायदिसो नुमारबाय